लोगोफोर जोंहा थाखा थिंख्लि बुख्रुबनो नागिरदों नायलांबाय थादो नैया बेसेबां जायो बेसेबां जमा जादों नोंथांमोननो आं गासैखौबो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लगाव थाखा थिंख्लि जमा दोनथुमनाय रां बेसे जाखो नायलांबाय था Bah. Mate para gitarale. Barang dia mate na. Di klub Rea pun nizam kali nama. Nizam kali. Deh. Biasa saya santai salah. Ma? Hati ke solin nak? Kita hati ke sotarin nih. Bara gau zek mana ledun tunya. Kalau buku baik, bisa gila nak kalau tak bisa gau pedor zane. Lagau. Paso senam nih masa kamu dah goi jalan nak lene bisa siap juna dong ya lah. Bisa gini korsa. Bedor jalan ini saya baik. Lagau baik tak? Lagi ini kita ini coklat dan yang bini apa? Bayar bisa ini, bisa kasih. Mari kasih basi ke tengah. Bisa kah? Bisa apa ini? Mal. Mama menang gas tu ada lagi pila. Ile ada burung. Gamseun sangkabea deh. Ile. Ada lagi pet. Gasai zadeng 4,560 taga. 4,560 taga नोंथांमोना नायनानै 4,560 taga नैबे थिंख्लियाव दोनदोंमोन बे थिंख्लियाव याव नोंथांमोनाबो सोनानै दोन 4,560 taga रायजोफोर 4,560 taga एसेल' फैसा नङा बेबो 4,560 taga बेखौ खामायनोबो गोबां सम नांगौ जायो नोंथांमोनाबो हाथाय खालामनानै बा बाजार खालामनानै आग्लायनाय थाइसे थाइनै जितु फैसा एबा रां बेखौ नोंथांमोनाबो थिंख्लि मोनसे बायनानै बेफोरबायदि थिंख्लि मोनसे बायनानै हाथाय खालामनानै आग्लायबोनाय बा खरसा खालामनानै आग्लायनाय थाइसे थाइनैफोरखौ सोनानै दोनबाय था बेफोरबायदि थिंख्लियावहाय बेनिफ्राय बोसोरसे जाबाथाय थुब्ला बुखावदो साननानै नोंथांमोनाबो देखायदो रायजोफोर आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै 4,560 taगाजों आं दिनै बेदर लायनोसै बेदर हाथायाव Oh, naik renung gula sangko. Naik kamar mati. Dua yang kedua jenis selera. Kabar apa?
deh hogada buda jawa udah lah hai boleh